बे समाव जोंनि बर' खौरां नायगिरि साफ्रोमखौबो सिगाङावनो बरायना लाबाय। दा बे समाव दंफैयो आं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि रामफल बिलो दैसायाव। दा बे दैसायावहाय दहाय फुंनिफ्रायनो ना हमनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। बे समावहाय ना हमगिरि बिथांमोनजों जोङो मोगा मोगि लानो नागिरदों। दा बिथांमोनहा जोंनो मा फोरमायनो फै जों मिथिना लानि। बे समाव जोङो सासे सुबुंनिफ्राय जोङो मिथिना लानि बिथाङा ना हमनानै दासो फैदों। दा बिथांनाव जोङो मिथिना लानि बिथाङा मा फोरमायो। आदा, दा नों जे नैबे दैसायावहाय ना हमबाय, दा बे ना हमनाया दहाय फुंनिफ्रायनो सोलिदों होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बेयो सिगां समनिफ्रायनो सोलिबोदों ना मैया दाख्लैसो सोलिबोबाय थादों, आगोलावबो बिदिनो सोलिबोबाय थाखानाय। आरो दिनैबो दहाय फुङावनो जोङो हमखांबाय आरो दाबो जाखांनानै खेबसे हमबावफैबाय आरो बयबो हमदों, दाबो फालो फालो हमगासिनो दं मानसिफ्रा। मोनो बिदिनो ओरैनोबाबो बोथियाथ' मोनखाथारो आरो बारलिबो मोनो, बेनोसै आरो।